खुलुमबाय बड'सा स्टुडिय'आव दं आं रिमा बसुमतारी। गसाइगाव महकुमानि गासैबो गुदि गोजौ आरो गोजौसिन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सावरायलायदों। सोलोंथाइनि फारसे जौगाखां लाबोनायनि फारसे बिटिसि सरकारा बांसिनै गोसो होनायखौ नुनो मोननाय जादों। सोलोंथाइनि फारसे जौगाखां होनो थाखाय दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुदि गोजौ आरो गोजौसिन फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरजों सावरायलायनाय हाबाफारिया जानानै थांदों। बे सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों गासै गं 92 फरायसालिफोरनो नांगौ रोखोमनि वाल लुफुंनो थाखाय मोनफ्रोमबो फरायसालिफोरनो 5 निफ्राय 10 लाख रां होनायनि खोथा होयो। लोगोसे बर' बिजों फरायसाफोरनि थाखाय बे खेबाव मोनसे आनजाद खुंनो लादों आरो बे आनजादखौ DLED B.Ed गैयै फरायसाफोराबो होनो हागोन होननानै मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायो। बे हाबाफारिनि गेजेरजों मा सावरायनाय जाखो आरो मा मावनो थाखाय थांखि लानाय जाखो? गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै गसाइगाव साब डिभिजनाव जोङो दिनै सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि जि सोलोंथाइ बेखौ जोङो गुन गोनां मोनसे सोलोंथाइ होनांगौ आरो दा बेवहाय गोबां समाव जों खोनायो जे फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ, बाउन्डारि वाल नांगो, आर्ट फिलिं नांगो, स्कुलाव एक्सट्रा क्लासरुम नांगो। दा बैफोरखौ लानानै जों सावरायदो आरो दिनै गमामायैनो जों नुबाय SSA आरो RMSA गोबां खामानि मावबाय थानायनि उनावबो जोंनि फरायसालिफ्राव गोबां जेंना दङ आरो बे जेंनाखौ जोङो सावरायखांनानै मिथिनायनि उनाव प्रायोरिटियाव जोङो बबेखौ मावग्रोनांगौ बेखौ मावनो थाखाय बिटिसि सरकारा जों आखायाव लागोन आरो दिनै फार्स्ट बेवहाय मिटिं जानायनि उनाव बांसिन जेंनाया बाउन्डारि वाल हिसाबै जों दिनै थांखि लादों कि जोंनि जिखिनि फरायसालि दङ बेवहाय 100सो ME स्कुल दङ, ME MV लोगो नांनानै। दा बेवहाय जोङो 5 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव जेसेबां फैसा बेवहाय खरसा जागोन बेखौ नायनानै जोङो गासैबो फरायसालियाव गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां गेजेर फरायसालि दङ, ME स्कुल दङ बेवहाय बाउन्डारि वाल होनायनि थि खालामदों। बिनि उनावनो हाई स्कुल आरो LP स्कुलावबो जेराव नांगो बाउन्डारिखौ वालखौ होगोन आरो बेजों लोगोसे जिखिनि क्लासरुम नांगो बेखौबो जोङो SSA RMSA जों रायलायनानै होनो थाखाय थिग खालामदों। टयलेट नांगो बेखौ होनो थाखाय थिग खालामदों आरो जिखिनि पोस्ट भेकेन्ट जानानै दङ बे भेकेन्ट जानाय पस्टखौ जेसेबां हायो थाब सुफुंनो थाखाय जों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै थांखि लानाय जागोन। गासैबो फरायसाया होनो मोनगोन।